मुर्दाबाद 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 नरेंद्र मोदी मुर्दाबाद सोनिया गांधी जिंदाबाद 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 सोनिया गांधी जिंदाबाद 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 सोनिया गांधी जिंदाबाद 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 बीजेपी मुर्दाबाद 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 मोदी सरकार हाय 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 मोदी सरकार हाय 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 मोदी सरकार हाय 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 Imundo Danagiri no solibo Imundo सरकार हाय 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 BJP सरकार कांग्रेस जिंदाबाद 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 कांग्रेस जिंदाबाद दिनैनि जे हाबाफारि BJP गभर्नमेन्टनि एगेन्स्टै नरेन्द्र मोदी प्राइम मिनिस्टारनि एगेन्स्टै जोङो मोनसे धर्ना हाबाफारि खुद्रिनाय हाबाफारि लादों बे हाबाफारिया बेनिखायनो जे 1937 मायथाइयाव जेब्लानाखि भारतआ ब्रिटिशनि आन्डारावमोन जेब्लानाखि जों भारत स्वाधीन उदांस्रिखौनो मोनाखैमोन बै समावहाय माने भारतबासिफ्रा ओरैबायदि मोनसे डिक्लारेशन खालामदों बे डिक्लारेशना जाहैबाय नन कपारेशन मुभमेन्टआ जाहैबाय जे ब्रिटिशफोरखौ जोङो सहाय होआ बिसिनि सरकारनि बायदिसिना हाबाफारियाव जोङो मदद गैया बिसिनि मुलिखौ जोङो बाया बिसिनि जि जोमखौ जोङो बाया बिसिनि मार्केटाव जों थाङा बिसिनि स्कुल कलेजाव जोङो थाङा दा बेखायनो मा खालामदों बै समावहाय स्कुल कलेजावबो जों हाबाखै बेखायनो जोंनि इन्डियानि बै समनि पन्डित जवाहरलाल नेहरुनि मोननि समनि लोगोफ्रा सोरबाया कलेज बानायदों सोरबा स्कुल बानायदों थिग बेबायदिनो बिसोर मा खालामबाय जवाहरलाल नेहरुआ गावनि लोगोफोरखौ लानानै मोनसे निउज मेगाजिन बानायबाय आरो मा निउज पेपार बे निउज पेपारनि मुङानो जाहैबाय नेशनेल हेराल्ड बे नेशनेल हेराल्डआ मोनसे रोखोमनि मैदा मोनसे रोखोमनि बिजोंमोन जे बै समाव भारत उदांस्रिनि दावहानि स्पिरिटखौ सारा भारतआव गोसारहोनो थाखाय बयबो मिथिहोनो थाखाय मा जादों मा जायाखै बिथांमोना बे निउज पेपारखौ बानायदों आरो मा दा बे निउज पेपारनि जगिदियैनो गिलौ बालौ मोनसे दोहौ जाबाय भारत उदांस्रिया एखे सारा भारतआवनो खना खनला नांजोबबाय आरो दिनै बेबायदिनो जोङो 1947 मायथाइयाव उदांस्रि मोननायानोसै दा बावहाय मा खालामबाय जेब्लानाखि नोङो गभर्नमेन्टआथ' दिनै दङ दिनै गैया कंग्रेसआ दिनै थागोन गाबोन सोरबा फैगोन दा कंग्रेसनि हाइ कमान्डआ मा खालामबाय सिन्था खालामनानै जे बे नेशनेल हेराल्डखौ जोङो कंग्रेसनि मोनसे एसेट कंग्रेसनि मोनसे प्रपार्टि बायदि गालांदिनि होननानै बिथांमोना मोनसे ट्रास्ट बानायदों आरो मा मोनसे कमिटि बे कमिटियानो जाबाय यां इन्डिया दा बे यां इन्डियानि बिगोमा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बेबायदिनो सोनिया गान्धी बिथांमोनहा राहुल गान्धी बिथांमोनहा लोब्बा दङमोन दा मा खालामबाय BJPआ जे बेयो यां इन्डिया मोनसे ट्रास्ट बानायनानै बिथांमोना गिलौ बालौ फैसा बाहेरानिफ्राय फान्ड लादों जोंनि इन्डियानि फान्डखौ ओरै डाइभार्ट खालामनानै लादों खोमा खिन्थु बे ट्रास्टआ ओरैबायदि ट्रास्टखा लिरनायावनो एज पार दा एजेन्डा एन्ड एम्स एन्ड अबजेक्टिभ कमप्लिटलि ए नन प्रफिट ट्रास्ट दा बायजेबो फैसा गैया सोनिया गान्धीया बिनिफ्राय थाइसे फैसा मोना राहुल गान्धीया बिनिफ्राय थाइसेबो मोना बे नंथारै बाथारि केसखौ लानानै बै समनि उदां भारत दावहानि दावहारुफोरनि आत्माखौहाय असनमान खालामनो माने दिनै BJPआ मा खालामबाय सोनिया गान्धी राजीव गान्धीनि बिसि बिधवा रान्डि हिन्जावखौ बे 75 बोसोराव दिनै मैया सामनाव लेंहरदों बेसेबांबा आवार्स एन्ड आवार कुइसन जेरा खालामबाय राहुल गान्धी बिथांखौ जेरा खालामबाय दा जों मा बुंनो लुबैदों दिनै बेबायदि साधारन मोनसे बै भारत उदांस्रि दावहानि निउज पेपार सालायनायानो जुदि दाय जायोब्ला हिमन्त बिश्व शर्मा बायदि लुइस बारजानि कौटि कौटि केलेंकारि हिमन्त बिश्व शर्मानि सारदा केलेंकारि कौटि कौटि हिमन्त बिश्व शर्मानि बिसिया जे गुवाहाटी नोगोराव बे दखल सरकारनि हाखौ खालामनाय बेखौ मानो एनफर्समेन्ट डाइरेक्टरा लेंहराखै जों ओरैबायदि नुदों जे दिनैनि बे गणतन्त्रिक हादोराव रायजो राजाजों खुंजानाय बाय दा पिपल फर दा पिपल एन्ड अफ दा पिपलनि बेबायदि हादोराव दिनै BJPआ ओरैबायदि खालामनो नागिरदों जे रायजो राजानि आत्माखौ रायजो राजानि भइसखौ बिथांमोना गाख्रेबनानै गावसोरो मिलिटारि सासन मोनसे मिलिटारि जुन्टा मोनसे प्रेसिडेन्सियेल रुल चाइना बायदि रासिया बायदि सिमां नुदों आरो मा BJPआ दा बेखौ जोङो कंग्रेसआ जाहोआ बेखौ इन्डियाया लुबैया दिनै बिथांमोना बेफोरखौ मावस्लायस्लाय गिलौ बालौ दिनै मोनसेबो बुस्थु बायनानै जानो हाला गरिब दुखिया दामा बांजोबबाय केरासिननि दाम बांबाय दालिनि थावनि गिहिनि गाइखेरनि मोनसेबो जिनिस गैला आमी बासि थाखिबाय नु आरो जों रायजोखौनो जानो हाला मा जागोन फारसेथिं साख्रि बाख्रि गैला खामानि दामानि गैला कल कारखाना गैला मावनानै जानो मा खालामगोन जोंनि गथ'फ्रा सिखाव जागोन जोंनि गथ'फ्रा मा खालामगोन उग्रपन्थियाव हाबफिनगोन सिलाय लागोन बेनो नामा बिसिनि नियमालाय दा BJPनि मोनसेल' नियमा बेनो साबधान जानाया मोजां रायजो राजाया नोंथांमोना BJPआ ओरैबायदि मोनसे सरकारसो बिथाङाबो ना बै समनिफ्राय मोनसे हाई क्लास ससाइटि बिसोर मा खालामगोन इन्डियाखौहाय मोननै थाखोल' खालामसिगोन मोनसे जोबोद धोनि आरो मोनसे जोबोद गरिब गोदोनि बै समनि जमिनदार जुगाव दिनैहाय आं आबाद मावदों आलिबो खोदों खोथिया फोदों माइ गायदों आं खासियाबो खालामदों आं बेखायनो मावनांदों जे रावबो आंनि हाखौ आदि गायनो गैया मानो
आजि गायनो हाया माइनि दामा खम आजि गायनायाव बिलौवाल' फैसा खरसा खारो माखौ माहाजोनो माखौ आं लानो दा बेवहाय जों मा नुदों गरिब दुखियाया माइ गायनोबो हानाय नंला अब्ला मा जागोन बै हाफ्रा लेन्डलर्ड जायफ्रा थाखा फैसा गोनां बिसिनाव थांफिनजोबगोन आरो गरिबा दरिद्रआ गरिबैनो थाबाय थागोन दा बेखायनो जोङो बेनि एगेन्स्टैसो दिनै जोङो बे धरनाखौ लादों आरो मा ओंखायनो रायजो राजानिसिम खावलायनाय साबधान नोंथांमोना जेसे हायो एसे 10 किल'मिटार 100 किल'मिटार बिजेपिनिफ्राय गोजानथा नङाबा बिजेपिया नोंसोरखौ लानानैनो बे हादोरखौ सावनानै एवनानै सावफ्राम एवफ्राम जागोन आरो जोंखौ जोबस्रांहोगोन। थेंक इउ।